खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांखौ बरायबाय। नोंथांमोन आं मोनसे भिडिअ लानानै फैदों रनजन दैमारी आरो एम बाथा बिथांमोननि सायाव NDFB बिथांमोननि सायाव। जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों आं माखासे गोरोन्थि रावबो बुंफ्लांनो हागौ। जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय गावनिनो असे साननानै। रनजन दैमारी बिथाङा माब्ला जेलनिफ्राय गगोन, माखासे केडारफोरा माब्ला जेलनिफ्राय गगोन, बिथांमोना माब्ला न्याय मोनगोन। जानो हागौ माखासे एसामिस स्पिकिं सुबुंफोरनि खाथिराव बिथांमोननि गोरबोखौ दुखु होनो बानानै आसाम सरकारा बे खामानिखौ जोबोर गहैले खालामगासिनो दं। आं बेखौनो सानो, नङाबा जाय सुबुङा शान्ति सुक्तियाव सिगनेचार होबाय, एकर्डआव सिगनेचार होबाय, एकर्डआव सिगनेचार होनायनि उनाव सासे बिग्रायारि हिसाबै बिथाङा मा दाय थाबावनो हागौ? आंनि बादिबा गासै दाया बिथाङा जिर'। जास्ट एसामिस स्पिकिं सुबुंफोरनि गोरबोखौ दुखु होनो बानानै बिथांमोना बे खामानिखौ मावाखै होननानै आं सानो। आरोबाव मोनसे बाथ्राया भाइरेल जागासिनो दं, मा एम बाथा बिथांनि सायाव 10 लाख रां। बे बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया, कनफार्म नङा, नाथाय बे बाथ्राया जोबोरै भाइरेल जागासिनो दं ससियेल मिडियाफोराव, इउटिउबावबो। स' मानसिफोरनि खुगा खुगा 10 लाख रां आं खोनागासिनो दं। जुदि बे बाथ्राया सैथोबा, जुदि NIA बे बाथ्राखौ फोसावनाया जुदि सैथोमारबा, बेथ' जोबोद दुखुनांथाव। बेबायदि लाख लाख रांखौ आल्फानि साबेसे लिडारनियाव फोसावफेरदों सरकारा। स' बे बर'फोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानो। नोंगौ बिथाङा हाग्रायाव थांनाया गोरोन्थि जादों, थेवब्लाबो बेबायदि फोसावनाया सरकारनि जोंनि बर' सुबुंफोरखौ इसेबाबो आघात होदों होननानै आं सानो। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो हालिया। आरोबाव मोनसे बाथ्राया भाइरेल जागासिनो दं, मा एम बाथाखौनो बुं आरो लोगोसे NLFB खौनो बुं, बिथांमोना बेबायदि हाथियार दैफिननायनि जाहोना जाबाय मा, माखासे NDFBनि केडारफोरखौ जेलनिफ्राय दिहुनि बा न्याय होयैनि थाखाय, बिसार खालामैनि थाखाय, आरो लोगोसे रनजन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बहननायनि थाखाय। बेबायदि जाहोननि थाखायनो बिथांमोननियाव मोनसे खुद्रिनाय सोमजिदों आरो बेबायदि हाग्रायाव थांदों होननानै माखासे बाथ्राया भाइरेल जागासिनो दं। आरो बे बाथ्राखौ एसे सैथो बादिबो नांदों दा। मानो होनोबा जाबायदि थासारि जादों, जाबायदि ससियेल मिडियाफोराव बाथ्राफोर गोसारगासिनो दं, बेखौ नायनानैथ' बाथ्राया बेखौनो सैथो बायदि मोनो जों। नोंथांमोना मा सानगोन मिथिया, नाथाय आंनि बादिब्ला जेब्ला एकर्ड जादोंमोन, बै एकर्ड जानाय समावनो गासैबो बिग्रायारिफोरनि दाया जोबबाय होननानै आं सानो। जुदि बिथांमोननि दायखौ जुदि जोङो नागिरबाय थायोबाथ' जोबनायानो नङा। मानो होनबा बिथांमोना हाथियार लाग्रा सुबुंखा। स' बहा बहा मा जाथाय खालामदों बेखौ नागिरबाय थाबाथ' दायानो जोबनाय नङा। स' बिथांमोना मानो हाथियार दैदोंमोन आरो दिनै मानो शान्ति सुक्ति खालामखो, बै शान्ति सुक्तिनि मिनिङा माब्ला? स' बिथांमोना मानो जेलनिफ्राय दासिम गवाखै? जोंनि आसाम सरकारनि माखासे लिडारफोरा बा माखासे लिडारफोरा बुङो मा आसामनि बृहत असमिया जाति, आरो बै बृहत असमिया जातियाव लायनो बर'फोराबो हाबदेरनानै दं। नाथाय आं साना बर'फोरा बेयाव हाबदेरनानै दं। नोंथांमोना मा सानो मिथिया। जुदि बर'फोराबो बेयाव इनक्लुडिं बा, जुदि बै बृहत असमिया जातिनि गेजेराव जुदि शान्ति फैनो गोनां बा गोजोन जुदि फैनो गोनां जायोबा, मोनसे दालाया, मोनसे स्टेक हल्डारा जुदि दुखु जानानै थायोबा, मोनसे स्टेक हल्डारा, मोनसे बाहागोआ जुदि अशान्ति जानानै थायोबा, बृहत असमिया जातिनि मिनिङा मा? स' बृहत जुदि असमिया जाति जानांगौबा फार्स्टआवनो बर'नि जेंनाया जोबनांगोन आसामाव, अब्लासो बृहत असमिया जाति बा आसामाव शान्ति फैगोन। बे बाथ्राखौ अथ'स' मिथिगौ बिथांमोना, थेवब्लाबो बर'फोरखौ लानानै मा हेटालि गेलेगासिनो दं। हेटालि खेलियासै माब्ला, नङा होमबा? बेखौ नोंथांमोना मिथिखागौ, हेटालि गेलेनाय माने मा। आं सानो जुदि आसामाव शान्ति फैनो गोनांबा गासै NDFB केडारफोरनि जेंनाया जोबनांगोन, न्याय मोननांगोन। रनजन दैमारी बिथांजों लोगोसे जेसेबां केडार दं, म्यानमारावनो जा, बांलादेशआवनो जा, आसामनि जेलावनो जा, जेरावनो जा, बिथांमोना गासैबो न्याय मोननांगोन, जेलनिफ्राय गनांगोन। आरो लोगोसे NLFB बिथांमोनजों सरकारा बेबायदि माने सोरनिबा सायाव लाख रां, सोरनिबा माने इनफरमेसनखौ होबा इमान लाख रां सेक्रेटै लाखिगोन, बेबायदियाथ' जास्ट माने मोनसे जोंनि गासै बर' सुबुंफोरखौ दुखु होनायसो जादों। नोंगौ बिथांमोननिया गोरोन्थि जादों, नाथाय गोरोन्थिनि थाखाय बेबायदि रां फोसावनाया जुदि फोसावाखैबाथ' खोथा गैया। जुदि फोसावमारदोंबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेसेबां सैथो बे बाथ्राखौ नोंथांमोना कनफार्म बुंनो हाया, आं बार बुंदो। स' बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बर'फोरनि थाखाय। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर'फोरनि EM, GM, MLA, मन्त्रि बिथांमोना मा खालामबायदों? बिथांमोना मानो एसेबां स्ल' प्रसेस जानो होबायदों? जे बिथांमोननि फिन थांना थानायनि राहा होनायनि बाथ्राखौनो बुं, बिथांमोननि न्याय होनायनि बाथ्राखौनो बुं, बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननायनि बाथ्राखौनो बुं, गासैबो बिथिङाव
जोंनि बै लिडारफोरा रिप्रेजेन्टेटिभफोरा मानो एसेबां स्ल' जानानै दं स' बिथांमोना सरकारजों बेसेबां फास्टै रायलायदों बा बेसेबां आथुरै बे खामानिखौ मावनो नाजादों जों जेबो आपडेटबो मोनाखै जानो हागौ बे सेक्रेटलि सोलिबायदों नाथाय जों नुदों माने जेबो माने आग बारायाखै माने जेबो आवगायनाय नुनो थाखाय बे जेंनाफोरनि सायाव स' जेंनाया ओरैबायदि लासै लासै गेदेर जानो थांगासिनो दं माने बे जेंनाखौ नुनानै जोंनि बै रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना मा खालामदों जोंथ' बुंनो हालिया नाथाय जों साधारन सुबुं हिसाबै आङो जोंनि साधारन सुबुंफोरखौ मोनसे बाथ्राखौ बुङो जोङो सरकारखौ बे बिथिङाव इनफरमेसन होबाय थानांगोन बिथांमोनखौ मा होबाय थानांगोन मोनसे थुखांबाय थानांगोन बिथांमोना जुदि स्ल' प्रसेस खालामोबा बिथांमोनखौ थुखांनांगोन नङाबा साधारन मानसियासो भुगिगोन बै लिडारफ्राथ' एयार कन्डिसनावसो थागोन नाथाय भुगिगोन सोर जों साधारन सुबुं पुलिस रेड जाबाबो आर्मि अपारेशन जाबाबो बायदिसिना जाथाय जाबाबो जेनेरेल पाब्लिकआसो गासैखौबो भुगिनांगौ जायो स' बिथांमोना एयार कन्डिसन थागोन आरामसे बरियासे माने प्रटेक्शननि गेजेराव थागोन स' बिथांमोनाथ' जेबो प्रब्लेम जाया नाथाय जों साधारन सुबुंआसो जायो बेनिखायनो जों साधारन सुबुंफोरा मा खालामनांगोन जेब्लाबो सरकारखौ गोसोखांहोबाय थानांगोन बै रिप्रेजेन्टेटिभफोरखौ गोसोखांहोबाय थानांगोन हिमन्त बिश्व शर्मानि खोमायाव अरायबो बे बाथ्राखौ खोलिबाय थानो नाजानांगोन डेम'क्रेटिक भाबैनो जा जायखिजाया अहिंसा भाबैनो जा बा ससियेल मिडियानि थ्रयैनो जा स' जों सरकारखौ बेबायदि गोसोखांहोबाय थानांगोन जोंनि लिडारफोरखौबो गोसोखांहोबाय थानांगोन लास्टआव नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन बै जि लाख रां फोसावदो जुदि रियेल बा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानो होनोबा गोनांथि गैयामोन बेबायदि फोसावलायनो गुबुन आल्फा लिडारफोरखौबोथ' बिथांमोना बेबायदि फोसावफेराखै नङा होमबा बिथांमोनखौ बिहुवानसो होदोंमोन जाय आल्फा लिडारफोरा आसामाव फैदोंमोन बांलादेशनिफ्राय म्यानमारनिफ्राय बिथांमोनथ' बिहुवान होदोंमोन आर'नाइ होदोंमोन नाथाय जोंनि बर'नि सासे सोरबा माने आन्दायनानैनो जा बा दुखुआवनो जा माबा मोनसे सेन्टिमेन्टआवनो जा हाग्रायाव थांफिनबाय हाथियार हमफिनबाय बिथांनि थाखाय लोगो फोसावबाय बे बांद्राय माने जानाय बायदि मोनो आं स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बेखिनिखौनो बुंनो नाजादोंमोन जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों सुद्रायनानै होबानो जाबाय बिदिब्ला नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम थेंक इउ